हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। सो गाइस, आज के दिन है ना बहुत ही ज़्यादा शुभ है, बहुत ही ज़्यादा और खुश भी हो, क्योंकि आज के दिन हमारे जो पूजा करते हम लोग बाथौ धर्म आज के दिन से ही मतलब पूजा करने के लिए स्टार्ट किया है। तो बर्थडे बोलना चाहूँगी मैं। सो गाइस, अभी मैं जा रही हूँ पूजा मंदिर में, पूजा लेके ये पिठा भी लिया है, हमारे ट्रेडिशनल पिठा, थाव पिठा, अनासि, एंखा पिठा। तो गाइस, दिनै गोथार बाथौ साननि थानसालियाव थांनायदों नै बावथाय लानानै आरो पिठाबो लाखाबाय। तो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन, तो नायलांबाय थादो नोंथांमोना। तो बहुत ही मोजां जागोन आरोना दिनैनि ब्लगा, जोबोद इन्टारेस्टिं जाथारगोन दिनैनि भिडिअआ। खेलाबो होगोन गामियाव, सो नायलांबाय थादो नोंथांमोना। सो मा खेला होयो दिनै खिथिनोसै। आरो सिगाङावबा आं बिनि आगोलाव मोनसे ब्लग होदो खेलानि, सो नोंथांमोना नायोबा नायहैजागोन आरो थांनानै। सो नायदो लोगोफोर, नै एसे डेक'रेसन खालामदों आरोना न'आबो नै। एन्ट्रि दायो नै गोथैसि बावखांबाय बेयाव, आरो धोरोमनि जाथाबो बिरहोखांबाय नै। जोंहा थानसालियाव फुंनिफ्रायनो आर'जनि देंखो रिंहोनाय सफैजोबनो हायैनि बेलायाव बे हाबाफारि जागायनायनि जाहोनाव जोंनि थानसालि आरो दिनैनि जा हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानगोनां गामिनिनो गुदि बोसोनगिरिजों लोगोसे मानगोनां आदा, आब', बाजै, लोगोसे फंबाय बिनानाव गासैखौनिसिमबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै साबायखर बावनानै दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै आं एसेनो फोस्रावनाय जाबाय। गोजोन्थों। नै दायो गामिनि थानसालियाव बावगासिनो, गोथारै बिथांमोनहा बावगासिनो दायो। लोगोफोर, नोंथांमोना मोनसे बुस्थु देखायनि आङो, इन्टारेस्टिं बुस्थु आरोना। सो नै नायदो, गामिनि बयबो दिनैनि दिनाव गोथार बाथौ सानाव बयबो फिथा सावनानै लाबोयो आरोना। नै बिथिं एन्थाब फिथा दोन्दों, एन्थाब आरो लावदुम फिथाफोरखौ, बैथिं अनासि फिथाफोरखौ दोन्दों। सो बयबो न'खरनिफ्राय लाना फैनानै बेयाव जमायै साहादो जायो आरोना फिथाफोरखौ। आयंआ माबागासिनो फिथाफोरखौ बोस्लायगासिनो लाबोनायफोरखौ। खाथियाव आलासि जों लाबोदों बिथांखौ दिनैनि नैबे गोथार बाथौ सानाव गांसे आर'नाइजों सिगांग्रो जों बरायो आरो साबायखर बावनाय थाबाय। बिनि उनाव बिथांखौ गावनि सुजुनाय नैबे गोथार बाथौ साननि जा आर'ज, बे आर'जखौ खननो थाखाय बिथांखौ बा मेथाइखौ खननो थाखाय आफादनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, गोसो नैथि मंगलबारनि दोंसे मेथाइ आर'ज मेथाइ खननो होगोन होननानै जानो हक गोसोआव मोजां नांदों दिनैनि रायजो राजाखौ नुनानै आरो आंनि धोरोम सिबियारि जोंनि बाथौ गथ'नि बायदिसिना बिबानाव थानाय मानगोनां आलासिजों लोगोसे जोंनि गोथारै दिउरि बिथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों। खोब मोजांनि नैथि मंगलबारनि जे बाथौनि गोथार सान, बे सानखौ लानानै दोंसे मेथाइखौ लिरदों आरो एसे खनना होनो सानदों। बेनोसै आं गावनो लिरदों आरो गावनो देंखोखौ होदों। बाख्नायनाय आर'ज, जोंनि बाथौ बोराइ बाथौखौ जों बाख्नायदों आरो बेनि हाबाफारिखौ लानानै दिनै गोथार नैथि मंगलबार सानाव आं बे मेथाइखौ खनना होनाय जाबाय। बाथौ धोरोम मोनबाखौ होआफानो सोरजिनाय बर'नि धोरोम सिनायनायजों बाथौ धोरोम मोनबाखौ होआफानो सोरजिनाय नैथि मंगलबार गोथार बाथौ भिर जाबाय दायो नै खुलुमनो। लोगोफोर, दायो आर'जआ जागायजेनसिगोन। नै लाहार फाहार जागासिनो आर'ज जानो, आर'ज खननो थाखाय।
बयबो जिरायबाय आरो नै सिरिबाङै दायो नै बावथाय लाबोनायफोरखौ बोर होगासिनो नै हांसो हमनाय खेला जागोन नै हांसो लाबोना दोनफैखाबाय सोरनिफ्राय गदोंसै आरो नै हांसोआ गोथार साननि रेडि ने खेला नायनो हांसो मा हांसो खेला गेलेया पुरा रेडि का जानाय लोंनाय मावनाय दांनाय दा जानाय लोंनायनि गेजेराव खोब मोजां बाथ्रा दिनैनि जि फिथा कम्पिटिसन बेयाव माने खोब गोसो गोथारै बाहागो लाफैनो हानाय साथामा लादोंमोन बेखौ जों सिनायथि लादों सुमान बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों दा मा लाबोदों उनावसो मिथिसिगोन आरो बिथाङा नबनिता बसुमतारी बिथाङाबो लाबोदों मा लाबोदों उनावसो मिथिसिगोन बेनिफ्राय बिथाङा पनसुमि बसुमतारी दा बे साथामनि जि माबा फिथा बादायनाय बे हाबाफारिया जासिगोन दा बयबो माने हाबाखौ स्टार्ट खालामनो थाखाय खनसे आखाइ खबना होदों दे बेखौ लाना फैदों मानि थाखाय लाबोदों मा लाबोदों दे साबाजों बुंना होदों आरो हेल्थ बेनिफिटफोरखौबो बुंदों आंनि मुङा जाबाय अनसुमान बसुमतारी आं दायो प्रेजेन्टेसन माबा फिथा सावनायनि बाहागो लाफैदों बेयाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा बुंनायनि माबा फारसे निमाहा होबानो जाबाय आं दायो फिथाखौ सावना लाबोदों दिनै नैथि मंगलबारनि थाखाय नैथि सान बेयाव आं फार्स्ट देखायनोसै आंनिया जाहैबाय 15टा बिटनिनो आं मोनसे फारियैनो बुंलायलांसै फार्स्टआव जाहैबाय मा सुङा फिथा जों बर' माहारिया जों सावो सुङा फिथा मागो फोरबोआव बेखायनो आं बेखौ सावना लाबोदों बेयो जाबाय माइब्रानि आरो मोनसेया जाबाय जोसानि मोननै बिटनि जाबाय आरो दाहाय टेस्ट खालामनो हागोन बेनिफ्राय नैबे एंथाबा जाबाय मोननै बिटनि मोनसे माथानि मोनसे माइब्रानि नारिखलबो दङ बेयाव आरो माबाया बेयाव एसे देहानि थाखायबो जों परम्परा मा जाबोगासिनो नङा होमबा बेखौ जानानै जों एसे गोजोनो बेखायनो बेखौ सावनाय जाबाय आरो मोनसे जाबाय मा नैबे नारिखलनि लादु नारिखलखौ बानायो बेखौ नारिखलखौ साफा खालामना लानानै रुखिनानै बेखौ गोरोन्थि जादोंबा निमाहा जाबाय आरो आंनि बुंनाया एसेनोसै दानिया नेक्स्ट सासे पार्टिसिपेन्ट खुलुमबाय आंनि मुङा नबनिता बसुमतारी दिनैनि बे नैथि मंगलबार सानाव फिथा बादायलायनायाव आंबो बाहागो लाफैदों स' दिनैनि फिथायाथ' बारा आइटेम गैया थेवब्लाबो आङो पार्टिसिपेट खालामबाय दायो आङो दिन्थिलांनोसै मा लाबोदों आङो बोरै सावना लाबोदों नैबे जाबाय बयबो मिथिखायो एन्थाब फिथा बेखौ नारेंखलनिबो नायदों बेबो एन्थाबानो जाबाय माथ्र नैबे माबा दै नानानै बानायनाय आरो एसे दै नानानै सान्द्रिजों दै लगायना सान्द्रिजों नानानै बानायना लाना फैदों बेखौ आरो नैबे जाबाय नर्मेल नै नारेंखलनि बेबो बेनिफ्राय नैबे जाबाय माबानि सिबिंनि बानायना लाना फैदों बे एन्थाबानो आरो थेवब्लाबो बेलेग रोखोमनि बानायना लाना फैदों बे जाबाय दै नानाय बे नारेंखलनि ओमफ्राय नैबे सिबिंनि जाबाय थ' नैबे जाबाय अनासि बेखौबो आङो सावनानै लाना फैदों एसे सिनि लगायनाय जादों बेयाव सिनि लगायनानै एसे सावना लाना फैदों स' मागो बोथोराव बयबो माइब्रा जायै मेंलायनाय बोरैबा दुरबल मोनो नालाय मानसिफ्रा बेनिखायनो आङो नै माथानि नैबे फिथाखौ सावनाय जादों आरोना बेयाव
माबा दै गुदुङाव सिनि होनानै नारेंखल एसे रुखिना लानानै आङो दै गुदुङाव होनाय जादों बेनिफ्राय दै गुदुंआव गुदुंनायाव फिथा अन गुन्दैखौ आं होनानै एरनानै गुल खालामना सावनानै लाना फैनाय जादों ओमफ्राय नैबे जाबाय सुराखौथ' मागो बोथोराव नांखागौ बयनोबो फिथाजों एंखाबानो जा फिथायानो जा गासै फिथायावनो लगायनानै जानाय जायो बे सुराखौ नांथारगौ स' आंनि दिनैनि बे बादायलायनायाव बिदिनोसै आरो बुंनो गोनाङा एसेनोसै खुलुमबाय आंनि मुङा पनसुमि बसुमतारी आं दिनै नैथि मंगलबाराव फिथा बादायलायनायाव बाहागो लादोंबाबो आं बाहागो लानायनि जेबो खोथा गैयामोन ओमफ्राय सानैल' होनना बुंनायखाय आंबो होनबा आंहाबो गैया एनथाम बे माबा थावखौनो सावना दोनदां एसे माथानिनो बे माबायदि सावो माने जोंहा बिसोरनो गासै बुंलांजोब्बाय माथाया एवनानै दै गुदुं होनानै सिनि होनानै लगायनाय नांगोनानै ओरैनो रोखायै बुंखालांखाबाय आंहा बुंनो गोनां जेबो गैला आंनि बुंनाया एसेनो नोंसोरो मा खालामदों गिदिंनाय बेनिफ्राय माबा भेराइटि खालामनाय मा नै दायो कम्पिटिसना जोब्बाय आरोना फिथानि कम्पिटिसना नै बयबो जिरायनानै दङ बिथिं दायो जों थांगासिनो हांसो हमनाय कम्पिटिसन रिजाल्ट ओंखारबायनो रिजाल्ट मोजां नांदों जा नायग्राबो दङ उन्दै उन्दैबाबो मा जागोन बिसोरनि गोथाव फिथाइ फायाखैनो आंखौ बुंबाय थादों थिग दङ फार्स्ट सेकेन्ड थार्ड दा बिजिरगिरिफ्रा सायख'बाय दा एसे आरो प्राइज मोनदों बसुमतारी नम्बरा बिनि गासै सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइज सेकेन्ड प्राइज मोनदों सोर जागोन सेकेन्ड प्राइज सोर जागोन मंगलबारनि नम्बरा बर' बसुमतारी बाय उथिनानै रायजो सिनायखौ दा फैयो हमना अनसुमान बसुमतारी बिनि नम्बरा गासै 636 दायो पुरा हांसो हमनो रेडि आदैमोना न हांसो मा हांसो हमनाय द मा गेम गेलेनो नागिरदों दालाय हांसो हमनाय पुरा लाखाथारनांगोन नै लाहार फाहार आदैमोना हमनो थाखाय आदै लाथार होनदों दे Nay, đấy ra là điều đó chính là việc mình sẽ tập cho mình những cái hình nào. Nơi đây bị ham giữ bù. Lain siklaberni logoफोर नायनो ला बोरै हमो हांसो मोनजागोन ना मोनजाया गेरान्टि गैया बिसोरबो
panitia-panitia nih, laga. Jangan kaja lah sih, apa ini? Gila juga. Ini Rizal, ngisi kena rebah. Ada tandang. Tema Group. Second prize kemenangan. Lemon Group. Ini berbantang Lemon Club. Ada kemenangan. India Group. India Group. First prize, isir first sunbai. Isir tabai India Group atau Jangan tabai second. 13 second out. Jangan second hang baik second. Tema Lemon Tema Group homdang 31 second. 80 second out. Tema Group homdang. Arbini now. Nah, daya pada boleh naik kelas. Lalu tangga sini. So lain pun ready nih. Boleh tar deh, boleh tar. Kleber, nam lagi naga nazenge. Seperti jangan nasi kleber nih ya. Sabar. Boleh. Diam je grup, Mirabai, lagau, deh. Diam je partai bel. Kurang naik giri bicang mana sih mereka sini? Hai kritika. Diam je. Này, lấy mình là para urai kha. Lagau. Boleh ka. Ini ada tema grup ini na? Oke. Boleh. Zitinai आरो बोलाय बावगोन आरो ना खनसे बोलाय बावगोन बिनि उनाव फार्स्ट सेकेन्डखौ नायनाय जागोन बिसोरखौ सिख्लाफोर फार्स्ट लानो नाजा दे बुरिफोरखौ हारायनांगोन नै बिसोर फार्स्ट थांबाय नै दायो हारिनाय ग्रुपआ सायख'नाय जासिगोन बेयाव थाथखो सोर जितियो आरो बे मोननै ग्रुपआ हारिदोंमोन सोर हायोसै दानिया बिहामजो ग्रुप जितिबाय नै Raunau, pas raunau. Haribai. Borai-borai haribaina dirhabai sengrapura. Sampai
बर'नि फिथा मागोआव जों फिथा सावो खुलुमबाय आंनि मुङा मीनाक्षी दैमारि आङो 5 थाखोआव फरायो फरायनायाव खदाल गोलैदों खदालजों जों हा जावो खदालजों जोङो खबायाव जों ना दिनो आंनि आयदायाव गोलैदों बाख्रियाव माइ दोनो मागो फोरबो होनोबा जों बयबो मिथियो जोंहा बेयाव फिथा एन्थाब फिथा लावदुम फिथा लारु जेरै जों दहाय नुबाय बादायलायनायावबो लाबोबाय जों नुखादों नङा होमबा आरो बे मागो फोरबोआ जोंहा बाथि फोरबो होननानै जोंहा मागो फोरबोआ जोंहा बाथि फोरबो बेनो जोंहा जोबथा फोरबो होननानै जों फालियो मागो फोरबो बर'नि फिथा होनबा मा होनगोन दा जों बर' फिथा होनबा एन्थाब फिथा अनासि लारु सिबिं फिथा बायदि रोखोमनि लावदुम फिथा आरो आथिया थालिरजों माइरं गुन्दैजों गलायनानै दैयाव गलाय खाथायनानै जों संनाय फिथा आरो बिखेखखे जोंनि बेसेन गोसासिन फिथाया जाबाय औवा हासुङाव बानायनाय माइब्रा माइरंजों औवा हासुं फिथा आंनि खाफालाव गोलैबाय सुङा फिथाखौ जोङो मारै बनायो बिजि औवाजों बनायनाय जायो बाथौ धर्म বুলি ক'লে বহুত ধৰ্ম আছে যেনেকৈ दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि लोगोफोर दायो जोबथा खेला दङ नै थालिर बिफां गाखोनाय नै बिनि जोबथा जागोन आरोना जोबथा खेला दायो बेनि प्राइस दङ आरो सायाव नै लोगोफोर दायो जोब्बाय खेलाया दायो साहा लोंनो नागिरदों जों नै दानिया साहा लोंनोसै जों फिथा लाखाबाय आरोना नै जानोसै साहा लोंनोसै ना नै जानोसै रानगासिनो नै राननायफ्रा बयबो सिरिबाङै जिरायबाय नै बयबो लोंसिगोन आरो दायो साहा फिथा मागोनि ग्रोम नैथि मंगलबाराव बोसोरै जाखायो आरोना जों गामिया बेबायदि गोथाव नै दायो प्रसादबो रानखाबाय बुटबो रानखाबाय नै जानोसै दानिया दायो प्राइस राननाय जागोन बिनि उनाव ओमफ्राय जोब्बाय आरो दिनैनि बे गोथार बाथौ सान फालिनाया दायो बान्था राननाय हाबाफारि जानो थांगासिनो बान्था राननाय नायलांबाय थादो नोंथांमोना नै प्राइसफोरा खुदियाफोरनिया नै कलम पेन बे गिदिरफोरनि जागोन गिदिरफोरनि टिफिन साबोन दोङो बैथिं दैहु दोङो बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा दिनैनि सानखौ गोथार सान हिसाबै खुंनाय जादों आरो जोंबो नैबे गामियाव बे जोंनि बाथौ धोरोमनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन हाबाफारिजों लोगोसे आर'ज खालामनाय बान्था राननाय बान्था बायदिसिना बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौ लानानै जों बेवहाय दिनै धोरोमनि गोथार सानजों लोगोसे गोथारथिखौ लाखिनायजों लोगोसे बिबुंथि दायो खाबुखौ लानानै जोंहा जोङो खुंनाय जादों दा बेवहाय खारनाय 200 मिटार खारनाय फार्स्ट प्राइज आखाइ खबनानै होनांगौ बयबो सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइज फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज
Đây hàng sông này asal này, foto berapa bayar nah? Ini langsung naik price. Setibanta. Setibanta này paga benai. Nasa tinggal layu, main dulu. Mana kamu baik dulu? Paga Ini benai. dong. Ini coba lain. Lain mensikla paga benai. Second price nih. Plastik. Nah, sabunan ini pura. Sabunan. Akan kau nak kau nak pernah nak mana ada nak wanita bersementari. Ada tu pantai memang dalam kisah tu beri. Amai bitang pantai boleh kolab. Sampai ke pantai sampai. Panci pantai mana ada pantai ni bersementari. Dia tu pantai kerja mangrang kesini kiri untuk kumar bola. Bitang pantai kolab. Akan kau nak kau? Baru sana. Nah, lain mensikla video film apa paga boleh nih? Siapa? Ini nih langsung dia. Solo geber kaya sini nih bego thar जों hari ke sana जोंनो थांबाय जोबबाय दायो हरबो जाबाय उलारना केम दायो जोङो थांसे न'सिम नै प्राइस मोनबाय खिरखा साबोन बेबो मोनदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनोसै बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर स' बाय बाय जोंनि दुनिया आफादखौ सालायलांनाय माननि आफादगिरि बिथांखौ